हेलो गुड मर्निं लोगोफोर ओमफ्राय दिनै सानजौफु जाबाय नालाय ओमफ्राय दिनै फाजा एवनोसै आं जिबौ बेदर दिनै फार्स्ट टाइम एवगोन ओमफ्राय जानोसै माबायदि मुगैना दे लोगोफोर फार्स्टआव रुना लाग्रोनांगौ नङाबा बासिनाया मोनामोन आरो इसे ओमफ्राय दिनै एवनोसै नायलांबाय था माबायदि एवो गोथाव जानोसै जिबौ बेदरखौ बोलो जायोनो जिबौ बेदर जाबा जिबौ फैखाबाय दे And I give in chili. This is the chili juice, and now I give the water. जानोसै गोथावनो बे मा बुस्थु लोगोफोर मिथिखाबाय नोंथांमोनहा मा बुस्थु बेयो आंखौ फोरमायथारला मैद्रु बे जाबाय मैद्रु लाफा मैद्रु ओमफ्राय आलु भाजा स्नेक्स बेयो एसे रोसि थानांगौ रोसि थाबाथाय मोजां जायो दा गोखा आंनि एवबाय आङो जाबाय हारसिं जाखाया स्नेक्सखौ आलु गोसाथार बरिया आलु गोसा गोरलायो ओमफ्राय एसे आंगायस्रिनाय मोनबाय आंखौ माने गोथावथार जादों ओंख्रिया जानायालाय भाजाया थेवबो आंगायनाय मोननायखाय लासै जादों एसे थेवबो ओंखाम लाबावनांसिगोन एसे जाबाय लाबावबाय ओंखामखौ बे एवनाया बिराद गोथाव जादोंमोन आंगाबाय एवनानै Thanks for watching in this video. जाखांबाय लोगोफोर. Thank you so much.